साजुबबाय बेखौनोबो Halo logover. Kalau ang pernah beli. Lain जानायफोराबो आं गोजौसिन Bisa tanah आं गोजौसिन लोगो जादों nang video aku pernah. Nang kayak. एसेसो đông vậy thôi मेंजोब्बायलै माला सिंस्रि साजोब्बाय आं फट'ग्राफार सिंस्रि साजोब्बाय बेखौनोबो खै घन्टा जानाय जोङो 2 घन्टा जादों खोमा ना
Może bokę kosie. Jangan kelam. Rồi, rồi, Big Zoom, rồi. Big Zoom. Tuloy siya.